নমস্কাৰ আজি বিশ্বনাথ সমষ্টিৰ এইটো পূব নাগশংকৰ গাঁও পঞ্চায়তৰ অন্তৰ্গত ইয়াত প্ৰায় 6টা বুথ চেণ্টাৰ আছে 6টা বুথ চেণ্টাৰ আছে সমষ্টি ডিলিমিটেশ্যন হোৱাৰ পিছত এই অঞ্চলবিলাক নতুনকৈ বিশ্বনাথ সমষ্টিৰ অন্তৰ্ভুক্ত হৈছে মই এতিয়া আহি আমাৰ কাৰ্যকৰ্তাসকল লগ কৰিলোঁ আৰু ইয়াত দেখিছোঁ বহুত মানুহ 6টা চেণ্টাৰত একেলগে এটা অঞ্চলতে 6টা চেণ্টাৰ একেলগে আছে বহুত মানুহে ইয়াত ভোট দিবলৈ আহিছে মই আশা কৰিছোঁ ইয়াত উপস্থিতি হাৰ চাই মই ভাবিছোঁ 90%ৰ ওপৰ মানুহ ইয়াত আজি ভোট দিব আৰু মোৰ বিশ্বাস হৈছে এই অঞ্চলৰ পৰা আমি ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ প্ৰাৰ্থী ৰঞ্জিত দত্তদেৱে বহু সংখ্যক ভোটত এবাৰ বিজয়ী হৈ যাব পাৰিব ধন্যবাদ আৰু লগতে এটা অনুৰোধ কৰিম সকলো ৰাইজক যাতে 100% পলিং কৰে সকলো আহি যদি শান্তিপূৰ্ণভাৱে ভোট প্ৰদান কৰে তাৰ বাবে অনুৰোধ জনাইছোঁ ধন্যবাদ दिनैनि दिनावहाय बियो बिश्वनाथ समष्टियाव जिथुनिखि डिलिमिटेशनाव जोंनाव हाबसनदों बियो बेनिखायनो बिथांजोंना बिश्वनाथनि एमएलए आबो बेयाव फैदों बेयाव खमसे खम 80-90% भोटआ जों फुल जागोन होनना आसा खालामदों आरो जा मथथे जों रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायो जिखि पार्टियावनो थायाथों मानो बिथांमोना शान्तियै जाहाथे भटखौ होयो नङा होमबा शान्तियै भटखौ होनानै जाहाथे गाव गावनि अधिकारखौ गावनि गोसो बायदियै बिथांमोना होथों आरो फैबाय थानाय समाव जों बे भटनि पार्सेन्टेजखौ मोननायनि थ्रुदि जाहाथे जोङो बेयाव बे ओनसोलाव जों गोदानै खामानि मावनो हानायफोरनि थाखाय जोङो सिन्था सरसा खालामदों इयं जेनेरेसना जों लोगोसे लोगो नांनानै जों बेयाव जों खामानि मावगोन आरो नोंथांमोननिबो सहाय नांगोन आरो रायजो राजाफोरनि साफ्रोमनिबो जोङो सहाय हुजुग मोनगोन होननानै जों आसा खालामदों जाहाथे दिनैनि भटखौ गामाखालि दिननि बायदि जाहाथे जेबो दावराव दावसि जायालासिनो बिथांमोना जेराव होनो गोसो बेयावनो होथों एकदम नो प्रब्लेम बिदि नङा जों जबरदस्ति बाव हो जोंनो बुंनो जेबो दरखार गैया बेनिखायनो रायजो राजाखौ जों खावलायबाय जाहाथे मोनसे जायगायाव आरामसे गावबा गाव गोसो बायदि होनानै जाहाथे दिनैनि माबाखौ इलेक्सन दिनैनि टाइमखौ जाहाथे बारहोथोंसै थेंक इउ गोजोन्थों गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांभेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांभेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड 2D साइनबोर्ड आर्क्राइलिक ट्रफी एसएपी पैनेल नेम प्लेटार्स रेट्र रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस आर्क्राइलिक लेटार काटिं एमडीएफ जालि काटिं लोगो ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन